खुलुमबाय आंनि मुङा सानस्रि नार्जारी आङो रङियानि बिनिफ्राय आङो सासे सिम्पल हाउसवाइफ आंहा दङ फेमिलि लोगोसे आंजों दङ उन्दै खुदिया 2 बोसोरनि बे गथ'खौ लानानैनो आङो नैबे वर्क फ्रम होम खामानिखौ मावनानै गावनि जि फाइनान्सियेल प्रब्लेम बेखौ आङो सल्भ खालामगासिनो ओंखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि एनि स्टुडेन्ट एनि जब पार्सन एनि हाउसवाइफ खामानि मावनानै बेनि माने फाइनान्सियेल प्रब्लेम जिहेतु गावनि फाइनान्सियेल प्रब्लेम बेनि सल्भ खालामनो जुदि गोसो गुदुं थानाय सुबुंफोरा फैगौ सेप्तेम्बर दाननि 12 खालार खालि जोंनि गुवाहाटीयाव खृष्टान बस्ति सिटी सेन्टार खाथियाव आसामाव चन्डीगढ़निफ्राय जोंनि बिजनेस पार्टनार बिथाङा फैगोन सुरेन्दार सार बिथाङा ओंखायनो बे खामानिया स्केम नामा फ्रड नामा बायदिसिना नोंथांमोना दासिमबो बेले बेजे साननाय दङबा बै खालि नोंसोरो फैनानै बे बिजनेसनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन बेनिफ्राय नोंसोरखौ माबायदि खामानि मावनानै माबायदि इनकाम खालामनांगोन बेनि सोमोन्दै सारा नोंसोरनो क्लियारिटी होनानै थांगोन जुदि नोंथाङा फाइनान्सियेल प्रब्लेमनि माने गावनि जि फाइनान्सियेल प्रब्लेम बेखौ सल्भ खालामनो जुदि गोसो गुदुं थानाय नोंथांमोना बै सानखालि थांनानै बे खामानिनि सोमोन्दै मोनथिनो मोनगोन बेनिफ्राय बेयो स्टार्टिं जागोन 10:30 मर्निंनि 10:30 बेयो स्टार्टिं जागोन बेनिफ्राय जोंखौ गासिखौबो लोगो मोनगोन स्टुडेन्ट जब पार्सन बेनिफ्राय हाउसवाइफ गोबां दङ जोङो बर' हिन्जावफोर ना गोबां दङ बर' हिन्जावफोर एसामिस हिन्जावफोर गोबां दङ जोंनि आसामाव बे खामानिखौ मावनाया दा नंगौना नंमारा नोंसोर गावनि मेगनजोंनो नायहैनो हागोन बेखायनो नोंथांमोना गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै मेसेज खालामनानै बे खामानिनि सोमोन्दै बा बेनि सोमोन्दै नोंसोरो सोंहरनो हागोन डिटेल्स मोनथिहरनो हागोन ओंखायनो जाहाथे बयबो थाङो लैहोर लैहोर थांनानै गावनि फाइनान्सियेल प्रब्लेम बेखौ सल्भ खालामनो हायो सिगाङावनो सोलोंनानै लाग्रो अके थेंक इउ स' माच